सार मा होनोमोनलाय नोंथांनि मा बे गोथार प्रिमियाराव जों थांदोंमोन नों ज' जा मोजां डायलग होदों ओमफ्रायहाय जोंनि एसे नोंनि फेमास डायलगफोर एसे होननानै देखायनो हागोन नामा खिन्थानो गोथार हिंदी में बोरो में आप अच्छा अच्छा मैं गठार में एक डायलॉग मुझे भी पता ही चला क्योंकि ऑडियंस लोग एक बोलता है कि मुझे बेठाल अभी नया नाम मिल रहा है मुझे बेठाल वो डायलॉग था आंनि थालजों थाल मिलायफायाब्ला जायो आं बेठाल बहुत अच्छा था सर तो नोंथाङाथ' दिनै नमिनेट जादों बेस्ट नेगेटिभ रलनि थाखाय स' नोंथाङा मा एक्सपेक्ट खालामो माने पजिटिभखौ मिलेगा उम्मीद तो सब रखती है एक आर्टिस्ट के लिए सबसे बड़ा होता है ये मिलना गिफ्ट जे एवार्ड मिलना ना तो आशा लायो बयबो खिन्थु आंनि माबायाव बेबायदि गैया जे आं मोनगोनखौ बायदि सानोबो सानाबो आरो सारानो मोनथारगोन बायदि आंथ' मोनगासिनो दङ आंबो मोनसे बुस्थुखौ आं सानो दा जेरखम जोंनि बर' सिनेमाखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा जेरखम जेरावखि थाङा माने अनसायनाय सिबिनायजों आंखौ बुङो जेनेबा नोंसोरबो बुङो बेस्ट बिलियन सोर नोंसिनि इउटुबनि चेनेलाव खोनानो मोनो बे हिसाबै 100% एसे आसा दं बायदि मोनो आङो सारा नोंनि डायलग होनायखौ जों प्रिमियार श'निखौ स्पेशल एक्सट्रा एपिसड खालामनानै जों हगारदोंमोन सारा नुदोंना नुवाखै नुदों आं नुयो आरो नोंसिनि चेनेलखौ आङो बाद होआ नायबाय थायो खिन्थु नोंसिनि दारैनो जोङो जेखौ जोङो दाख्लैबो मोनसे नुदों रेस्टुरेन्ट बे रेस्टुरेन्टखौ मोनथिफेरामोन आं खिन्थु नोंसिनि दारै बे नोंसिनि दारै रेस्टुरेन्टखौ नुहैयाखैबाबो बे नोंसिनि इउटुब चेनेलाव नुदों आरो सारखौहाय बेस्ट अफ लाक ओमफ्रायहाय बेस्ट विसेस होबाय कि नोंनो ट्रफिखौ नोंनो लादों थेंक इउ सार आं मोनसे कुइसन नोंथाङा मेसेज हरनो हागोन जोंनि सेमिनारनि बा सावरायनायनि नेमखान्थि बायदियै सोरहाबा सोंनो गोनां बा नोंसोरथ' एक्सपिरियेन्स गोनां सोदेरनांगौ दङ बा गारनांगौ दङ बा सोरबा बोसोन गोदानफोरनि थाखाय दङ आंनिफ्राय मोनसेल' मेसेज जिखुनु फिल्म इन्डास्ट्रियाव जायफोर गोदान महर गिरिफोर फैगोन बेसोरखौ गिबियावनो बेस्ट अफ लाक होगोन आंनिफ्राय आरो जों आंनिफ्राय अरायसम वेलकाम मानोना गोदान गोदान महरगिरिफ्रा फैयोब्ला गोदान गोदान टेलेन्टफोर नुनो मोनो नंखायनो आंनिफ्राय मोनसेल' बिसिनिसिम मेसेज जेखौ नोंसोरो जे थांखि लानानै बे फिल्म जगताव नुजाफैगोन बे फिल्म जगताव नोंथांमोना जुदि नुजाफैनो एबा नोंसोर एक्टिं खालामनो फैयोब्ला गोसो गोरबोजों नों जेखौ रोङो खुला गोसोयै एक्टिंखौ खालाम अब्ला मा जायो माने रायजोफ्रा नोंनि रोंगौथिखौ नुगोन अब्ला मा जायो नोंनि एक्सपिरियेन्सआ बारायगोन बिनिखायनो आं जाय गोदान आर्टिस्टफोर बेवहाय इनभल्भ जाफैगोन एबा जानो नागिरदों बिथांमोनखौ अरायसम वेलकाम आरो आंनिफ्राय वेलकाम आरो आं बेखौनो नागिरो जोंनि बर' सावथुनाव मोजां मोजां आर्टिस्ट टेलेन्टफ्रा दा हाबनो हमबाय नंखायनो बिसोरो फैयोब्ला जोङो मोनसे गोदान आर्ट गोदान एक्टिं मोनसे नुनो मोनगोन बेनिखायनो बिसोरखौ अरायसम वेलकाम आरो बयबो गाव गावनि टेलेन्टखौ आं सानो जायफोरा गाज्रि हिसाबै नङा जायफोरा लाइक खालामो गावनि रोंगौथिखौ दिन्थिगासिनो दं बे बिथांमोनखौ हौवा एबा हिन्जावफोरखौ आंनिफ्राय खावलायनाय बे बिथांमोना बहुत मोजां मोजां एक्टिं लाइकआव देखायो आंबो नायो नाथाय बिसोरखौ
फ्रन्ट पेजआव फैनानै फिल्म लाइनाव फैनानै जाहाथे बे टेलेन्टखौ बे फिल्म लाइनाव जुदि दिन्थियोब्ला अब्ला जोंबो सासे मोजां आर्टिस्टखौ मोननो खाबु मोनगोन दा बे बिथांमोना साननो नाङा जे जोंखौ सोर चान्स होनो नङा चान्सआ रावबो होखाया चान्सखौ लानांगौसो नोंथांमोननि टेलेन्टखौ जुदि आंजों शेयार खालामाबा सासे मोजां डाइरेक्टरजों शेयार खालामाबा मोजां प्रडिउसारजों जुदि शेयार खालामाब्ला दा नोंथांनि क्वालिटिखौ आं मारै मिन्थिनो दा लाइकआवथ' नुदों लाइकआव नुनायजोंथ' जाया मानोना बहुद बाथ्रा दं बाहाय बाथ्राया जाहैबाय नोंबा फिल्म लाइनाव इन्टारेस्ट दंना गैया फार्स्ट अफ अल 2 नाम्बाराव नोंनि पेरेन्टसफ्रा बे लाइनाव हगारगोन ना हगारा 3 नाम्बाराव नों बे लाइनावबा इन्टारेस्टआनो दंना दा नंखायनो बिथांमोनखौ खावलायनाय जायफोरा लाइकआव गावनि एक्टिंफोर गावनि मोसानाय मेथाइ खननायखौ जुदि मोजां मोनसे फकासाव फैनो लुबैदोंबा फिल्म लाइनाव वेलकाम Thank you so much. Thank you. Thank you. Thank you, sir. Thank you.